नै जों रंघराव बेरायनो फैदों आरोना दिनै मिस्टारनाबो डिउटि गैया नालाय बेखायनो बेरायनो फैबाय आरो सानडेखाय जि मानसि आयु गारियाबो नालाय लामा लामा लाइन लाइन ओरैबो ओरै बिराद मानसि दा हाबहैनोसै आरो सिङाव फै बेयाव हाबनो थाखाय एन्ट्रि फिस नांगौ आरोना बेसे लागोनथाय टिकेट होबाय नै थांसै सासेयाव 25 लादों आरोना रंघर बिराद मानसि आरोना दा जेरावबो बिराद मानसि जाना दंथ'यो आरो सब जायगायावनो दा बेरायनायनि जायगा नालाय बेखायनो दाथ' टुरिस्ट फैनायनि टाइम नालाय ओंखायनो दा फैगासिनो आरो नै नै मै मासे दं इयाव बयबो गाखोयो गथ'फोरा ओइ नैयाव ओं जों फैनायावबो नै दैज्लाङाव दै जायो खोमा हा नै बिबार गायदों इयाव बरिया नुखादोंना नै सिङाव हाबहैनोसै आरोना बेनि सिङाव अयथासार मोजांखालै जायगायानो फैदो फैदो बिराद मानसि हाबना दङ मानोना बे सिङाव फार्स्ट बे सिङाव हाबनायगोन आरोना नैबे सिङाव बेयो ओरैजाय जेबो गैया आरोना सिङाव नै पुरा दं गोजा आरोना नै हाबनाय लोगो लोगो बोरैबा मोनसे गुसु मोनखायो आरोना एसि बायसानो बरिया नुहुरखादोंना नै बे सिंखै हाबनि नै गब्लं नै बेबायदिनो गारि थांसैलाय ओरैबो ब्लं ब्लं गोजा आरोना जेरैखिबो ब्लं ब्लं गोजा नै एखैबो ब्लं एखैबो खिथुनिफ्राय फैनो हायाखैमोन आङो बरिया माथो जायगाया नै बेयो उनखैजानि भिउ आरोना नैयो उनखै इदि नै उनखै जि मानसि फैखायो आरोना उनखैजानियाबो मोजाङानो आरोना भिउआ सेमानो आरो ना नै मानसिफोरा बरिया खालाय नायलाय जायगाखौ नै बरियाखा मासे मोजां नै जायगायानो एबार नैबे सिङाव हाबहैनोसै आरोना जोङो नै एबार गाखोलांनोसै सिदानो जि गोजौखा
नैबे रंघरखौथ' नोंथांमोना गासिबो मिन्थिजोबखायो बेनो आरोना रंघरा नै गोदो आहम राजाया बेनिफ्रायनो मैसो सौलायनाय ओमफ्रायो मा होनो बिहु मोसानायखौ नाहरोमोन आरोना बे गोजौ सानिफ्रायनो आंबो बरियानो नुहुरखादों आरोना गोजौ सानिफ्राय भिउखौ ओरैबायदि समायनाखा जेरैखिबो खिरखि गोजा आरोना लांदां लांदांनो जि खाथि खाथियावनो खिरखि होदों आरो बरियानो बाराबो हाबो आरो न' सिङाव जोबोर थान्दा गुसु मोनो आरोना न' सिङाव दा थांनोसैलाय गोदोनि थाफारिया ओरैबायदि समायनाखा जायगाया नोंथांमोनाबो जाय जाय फैनो गोसो फैदो फैनानै नायफैदो नोंथांमोनाबो ओरैबायदि मोजां मोनगोन आरोना फैनानै माने बेयाव ओरैबायदि समायनाखा जायगाया नोंथांमोनाबो भिजिट खालामफैदो बे जायगाखौ बेनो एखे हाबो आरोना मालाय नेपालिसो मालाय जेरावबो बेरायनो थांबाथाय बेखौ फरायनांगौ होननानै हिनि फिसाजोनो खोन्थादों मालाय बिफाया बै हाफावआव थांनि आं बै हाफावआव नायहैनि आरोना मा दं दासो नै बिबारखौ गायबाय दं आरोना नैबेयो मैदान आरोना बेयाव आहम राजाफोरा मायबा मोनसे फबोमोननो आरो सिगां खोमसि नुहांबायानो नैबे हाफावआव गाखोनो मोनानो आरोना नै हाफावआ जों दा थांनोसै आरोना जि दं बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय जिहेथु जों फैदोंमोन नालाय बेरायनो बेवहायनो एसे शेयार खालामफाबाय आरो नोंथांमोननो एसे नै इखिनियानो आरो बेखिनिल' ओमफ्राय जेबो इदि गार्डेन बानायाखै आरोना बेवहाय ओरैजाय नै ओरैजाय लांदां गोजा आरोना नै नोंथांमोना फैनो हायो फैनो गोसोबा दा बिराद मोजां जाना दं आरोना जायगाफोरा मानसिफोरबो बिराद फैसोयो दा थांनोसै नै मा रखमालाय फट' साफायगासिनो ओरै जक्करसो सोरनि माबायदि फट' साफायनाय नायनो जि जक्कर जाखायो नायनानै नै गेटआ नैखै हाबो नैरैजाय ओंखारलांनोसै आरोना ओरैजायसो थांबावगोन आङो ओरैजाय थांनानै ओरैजाय नै थांनोसै फैबाय आरोना बरियानो फुचका जानोसै जिहेतु फैदों नालाय नै दा जों डमिन'सआव हाबलांनोसै आरोना जिहेतु लामा खाथियावनो दं नालाय ओंखायनो हाबलांनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला नै गोदान फैनायखाय गारियाबो जा गोदानै दं आरोना नैयाव बारा मानसि जायाखै माथो
नै जाखांबाय जाखांनानै दा ओंखारबाय आरो दा न'आव थांसै न'आव थांनोसै दा